Hey, y'all, come look at this. Few moments later. 12 seconds later. लावदुम लानाव नों नेक्स्ट खालि हर थाफै लावदुमा नोंखौ लाना फैदो हर थाफैदो लावदुमनि हिनजावा नोंखौ सानदोंमोन एक्ट्रेस मानसि होननानै लाबदो होननानै मिथिबाय लावदुमनि हिनजावा नोंनो आर'नाइ गान हरलायदोंमोन नों सानै गथ' आरो सासे हिनजावखौ नुखालांनाबो नोङो गेमस्रि सानै गथ' आरो सासे हिनजावखौ नुखालांनाबो नोङो लावदुमखौ गारियासै Moments later. One eat. बहन डर गई बहन डर गई बहन डर गई बिफं आरो बिब' मबाइल गंसेल'मोन बायलाला बिब' आं नकिया आंनि इनिफ्राय मबाइलानो गैयामोन आइफनखौ नुफेराखैमोन जिन्दगि आंनिफ्राय आइफन नुदो आंदोसो नोङो फार्स्ट टाइम गवा नुदो हायद्राबाद नुदो नों जिन्दगि फ्लाइटबो नुवाखैमोन गेमस्रि फ्लाइट दोननायखौनो सिनायामोन नोङो फ्लाइटआव बोरै गाखोनांगौ बेखौ मिथियामोन नों अभी मजा आएगा ना रायजोफोर बे दावहाया नकिया आरो आइफननि नंलिया औवाबारिनि खोलाहा थानाय भिभ' गोबाय आरो लोगोसेयैनो नकियाजोंसो ये बड़ी अच्छी बात कही तो खुलुमबाय तो गिबि गिबियाव नोंथांमोननो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आरो लोगोसेनो दिनै बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाखाबाय तो नोंथांमोना ससे भिडिअ टाइटेल थाम्बनेल नायना मिथिखाबायानो जानो हागौ जोंनिया फार्स्टआव जादोंमोन नकिया भार्सेस आइफन आरो लोगोसेनो दानिया जानोदों एबा दानिया जाबाय जोंना औवाबारिनि खोलाहा थानाय भिभ' गोबाय आरो लोगोसेनो जोंहा नकिया तो बिदिब्ला जोंहा नायलांदिनि जोंना आरो नायनायल'खासो नङा होमबा खामानिया चलो शुरू करते हैं गिताश्रीया सासे सिंगार माना हुआ सिंगार आं बेखौ मानियोमोन माबायदि बाथ्रा बुंनानै गुबुननि कमेन्टआव आखाइ खबलायदों सानैबो तो बे बाथ्राखौ आं लास्टआव बुंनो सानदोंमोन नाथाय आं फार्स्टआवनो बुंनो गोसो जाखाबाय गिताश्रीनि बेलायाव आरोना तो गोबां बिबांनि सुबुंफ्रानो ससियेल मिडियानि गेजेराव गिताश्रीखौ ट्रल खालामनायखौ नुनो मोनदों मानि थाखाय होनोब्ला आखाइ खबफानायनि थाखाय स' आं मोनसे खोथा बुंनो सानदों आरोना आंनि पार्सनेल ओपिनियनखौ लाखिनो सानदों बे बाथ्रायाव नाय जुदि सोरबा सासेया इनभाइट खालामबाय लोगोआ आरोना अब्ला लाइभआव थाबाय होमबा नोंथाङाथ' थांखानांगोन आरो थाखाबाय आरो जुदि नोंथाङाथ' लोगो ना नोंथांमोननि पार्सनेल बाथ्राबो नोंसिनि सिं सिङाव मा जादों मा जायाखै एबा सिं सिङाव मा सोलिदों बिनि आखला माबायदि बेखौथ' मिथिया ना साप'ज बे बाथ्रा बुंनाय लोगो लोगो नों लोगोजोंथ' जेब्लाबो हेल्प होगोन आखाइ बुगोन बेयावलाय आरो बारा गिदिर बाथ्रा नङा थ' बिथांखौ माने ट्रल खालामनायखौ गार आरो ससियेल मिडियानि गेजेराव गोबां नुदों जे गिताश्रीखौ गोबां सोरबा सोरबा गाज्रि रावै बुंनाय स' बेनिखायनो बेखौ स्टप खालामनाया मोजां जागोन नोङो 2017 आंखौ मोजां मोनलायबा नोङो जिबनाव आइफनखौनो नुफेराखैमोन आंनियावसो नुदों नोङो आंनि फट' खेबनाया नोंनियाव दाबो दोङो आइफननिया नोंनियाव दाबो दोङो मेसेन्जारावबो लाजिनांगौ नोङो मृदुलानि न'आव आच्छा खोथाया बिदिसो आइफनखौबो गोदोफोर आदायाबो गंसेसो हरदोंमोन नामाब्रा खोन्थानोसो बावलायलांबायदां आङो नोंखौ हाजासे बुजायदोंमोन लावदुमनिफ्राय गोजान जा होननानै नोङो रिया आबलानाव शुटिंआव थांखांना फैना बड' आर्टिस्ट एस'सिएशननि प्रग्राम जोबखांना रिया आबलानाव शुटिं जादोंमोन सिमांदो नोङो बुंहरोमोन नोंखौ सोर लांदों होनबा आंखौ रेशमानि बयफ्रेन्ड हौवा हिनजाव थैजानाय होनना थगायहरोमोन थाङै थाङै लावदुमामोन लावदुम लानाव नों नेक्स्ट खालि हर थाफै लावदुमा नोंखौ लाना फैदो हर थाफैदो लावदुमनि हिनजावा नोंखौ सानदोंमोन एक्ट्रेस मानसि होननानै लाबदो होननानै मिथिबाय लावदुमनि हिनजावा नोंनो आर'नाइ गान हरलायदोंमोन नों सानै गथ' आरो सासे हिनजावखौ नुखालांनाबो नोङो गेमस्रि सानै गथ' आरो सासे हिनजावखौ नुखालांनाबो नोङो लावदुमखौ गारियासै और अभी तो रुको क्लाइमैक्स अभी बाकी आइफन ब्रेन्डनि मानसिना बाय वान गेट टु फ्रि लावदुमनि हिनजावा जेब्ला आंनो खोन्थाहरबाय आं नोंखौ रायबाय हाजासे बुजायदोंना नों साइड जा नों मा बुङो आङो बेखौ लायोब्ला आंनो जि नांगौ बेखौनो होगोननो सब होजोबगोननो लबाव ओरैसो जाबाय नोङो आं कनफिउस जाबाय बिथाङा हौवाजों हाबा जादों ना फैसाजों हाबा जादों
दे नोंथांमोना खोन्थालाय आं बुहुत कनफिउज बे बाथ्रायाव बे जाथायखौ नायनानै बे हौवाजों हाबा जादों ना फैसाजों हाबा जानो नागिरदों बताओ मिथिबाय लाजिनांगौ नोङो आं पल खेवबाय होनखादो गेमफ्रि आं मालाबाबो लावदुमखौ हिनजाव गोनांबो होनना बुंद्रायामोन दिनै आं बुंबाय मा खालाम लाजिनांगौ नों दुनिया मिथिखागो देख रहे हो ना स्ट्रेटेजी देख रहे हो नों थार्ड नाम्बारावसो सेकेन्डआ थैबाय सेकेन्डआ फासिना थैदो बिस्राया मालाय खाफाल मोजां ना मोजां थाखानाय बिनि सायाव साथाम मोनो थाखा फैसा दङ नालाय जोंफ्रालाय माथो सासेखौनो मोननो रोङा जोंलाय मा जिया बालन्दासो जाजोबसिगोन नामा गोदोरा दोङो गथ' सानै दोङो जन आरो काबिर एबार आङो लावदुमनि न'आव थांनासो लावदुमनि हिनजाव आरो काबिर आरो जनासो बाथ्रा बुंगोन गेमफ्रि नों सानदो नामा बे बर' फिल्मनि एक्टर एक्ट्रेसखौ बायजोबनानै रायजोफोरनि सिगाङाव भिडिअ बानाय आं मोजां खोन्थिनो होननानै तो बे बाथ्राया थारैनो नंमारगौआनो मार जों इउटिउबारफोरजों डिसकास खालामबा मिथिनो मोनो जे बिथाङा क्लिन शीट नागिरो एबा बिथाङा गावखौ साफा खालामनो नागिरो आरोना साफा होननानै दिन्थिनो नागिरो नाथाय मोनसे खोथा जाय जानानै थांखांबाय बेखौ नों माब्लाबाबो हाजार लाख थाखानि कौटि थाखानि साबोनजों दुगैब्लाबो बे साफा जाफिनखाया नोंखौ हाजार बुजायदोंमोन आं लावदुमनिफ्राय गोजान जा गथ' गथाय दोङो बेसेबां दुखु गथ' गथाय सानैया आंदो रायलायो दाबो फिसाला गोदोरा गाबो गेमस्रि लासिंसिं तो बे बाथ्राया पार्सनेल जायोना मा जायो तो सोरखौबा पार्सनेल दुखु मोनहैयोबा निमाहा बिनाय थाबाय नाथाय आं फंसे बाथ्रा बुंनो लुबैदों जे उन्दै गथ'फ्रा जेब्लाबो लुबैयो जे बिफाजों गेलेनो बिफाजों अरायबो थानो नाथाय जुदि बिफाया बेफोरबायदि जायोब्ला अब्ला गथ' गथाया अननाय मोनाबा एबा बेजों थाजाबाबा बेसेबां दुखु थागोन बै गथ'आसो मिथिगोन जे जाय गथ'आ माने बिफा थानानैबो बिफा गैयै बायदि एसे इमाजिनेसन खालामहरलाय नोंथांमोना बेसे दुखु मोनगोन जेनेबा बिफा थानानैबो बिफा गैयै बायदि मावरिया बायदि थानाङोब्ला माने दुखुआ बुहुत गिदिर जायो होननानै आं मिजिंथिदों आरोना तो जाय बिथांमोना बुजिदों बुजिबायानो नों एसेबां गोरों बर' फिल्माव एक्टर एक्ट्रेस गोरों गैला नामा दाख्लै उदालगुरियाव मा बुंनाय नोङो लासिंसिंनो स्टेजआव गेमफ्रियाल'सैनो मायाव हमनो मा बुंनाय तो दाख्लै नोंथांमोना मिथिखाजोब्बायानो उदालगुरियाव बिथाङा मा खालामदों तो गंसे मोनथा तो जन गणआसो जोंना नेशनेल एन्थेम आरो लोगोसे बन्दे मातरमआ जोंनि नेशनेल एन्थेम नङा बेयो गोबां लाजिथावना बाथ्रा नाथाय बिथाङा तो गाव लाजिगौमोन जुदि लाजिनो रोंनाय मानसिब्ला बे भिडिअखौ रिमुभ खालामनानै माबा मोनसे खालामगौमोन तो नांगौ भइस चेन्ज खालामना आपल'ड होफिनगौमोन नाथाय इमान गिदिर जे इन्डियानाव थानानै इन्डियानि सिङाव थानानै इन्डियानि कनस्टिटिउसनखौ मानिनानै नाथाय इन्डियानि नेशनेल एन्थेम एबा नेशनेल एन्थेमखौनो डिसरिसपेक्ट खालामनानै बे भिडिअखौनो दोनबाय थादों अब्लालाय माथो होननानै सानना लांदो बुजिदो नोंथांमोना मानि थाखाय रिमुभ खालामाखै मायाखै आं जेबो बुंनो थाङा नङा होमबा नाथाय जाय भिडिअआव माने नेशनेल एन्थेमखौनो डिसरिसपेक्ट खालामदों कुछ भी बबे साबजेक्टनि गोरों नोङो गेमफ्रि आदाया मिन्थिया दां बबे साबजेक्टनि गोरों आं खोन्थाना हरनि आदा गेमस्ट्रिया मानि थाखाय गोरों बिउटि प्लास होनाय फिल्टार होनाय बोरैबा हट बोरैबा सेक्सि नुनाय सेंग्राफोरखौ बोरै भिउस लाबोनो हानाय बेखौ बिराद गोरों नोंथाङा एसे मोजां नायलाय इउटुब चेनेलाव इन्स्टाग्रामाव मोजां नुगोन खिन्थु बिथाङा बोरै देलायबा साफा सुफा नुयो बोरैबा भिउस फैयो बेखौ 100% रोंखायो मोसौ गियान गेमस्रि रायखाबाय आं नोंखौ दिनै नोंनि दाख्लैनि अडिअ रेकर्डखौ हेगारजोबना नांगौ आंनि लाभ स्ट'रि खोन्थानायखौ नों भिडिअखौ डिलिट खालामदो आंबो खालामफिननोसै ओरैनो होनबाय थादों आंखौ मानिकखौ लोगो हमनो मानिकआ नोंनो 5000 फैसा हरदो कलकातानिफ्राय फैनानै नोंखौ लोगो हमनो साथाबायना हरदो बेग हरदो मानिकआ आं बुंखायो ओमफ्राय थाइलेण्ड लांनायनि नोंखौ भिजा बानायनो होदो मानिकआ गेमस्रि फट' दोङो मानिकजों नोंजों फट' दोङो आंनियाव नोंनियाव बिदोंमोन आङो गेमस्रि मानिकआ बोरै आं नायनि हरनाय सेल्फि खेबनाय ना नों हरना लानाय फट' दाबो दोङो आंनाव मानिकनि हिनजाव गथ' गथायनो खोन्थिनायगोन निग्र'फोरनि फट'खौ फल' खालामनानै निग्र'फोरा सिङाव गोलाव लाइन लिरो इंलिसाव बैखौ नायनानै लिरना होयो बेयो इंलिसखौ लासिंसिंनो जेसेबां हायो बेखौ सेयार खालाम मोसौ गियान गेमस्रि आंनि सायाव नोङो आंनिफ्राय जानानै नों आंखौ बरबाद खालामदो गेमस्रिया रायजोफोर गेमस्रिया बरबाद जायाखै आंसो बरबाद जादों नोंसोर बुजिना नाय गेमस्रिया बैखौनो लुबैखायोमोन गेमस्रिया गावखौ देखायनानै गावनि माबाखौनो लुबैखायो आंसो बरबाद जादों रायजोफोर गेमस्रिनि थाखाय
टाइम लस फैसा लस दिन लस मान सन्मान लस आंसो नाथाय गेमस्रिया लस जायाखै गेमस्रिया आंनि सिगाङाव दोखो दोखो आङो बुजायबाबो बुङोमोन आं बेखौ गोसो थैबा आंखौ मा नांगौ सब होजोबगोन ओरै थारमाने आं गारनोनो हाया ब्लक खालामबाबो आंखौ बेलेग नाम्बारदो कल हरो होनना बुङो इयो लावदुमखौ तारमाने आं बुजायनायाव ब्लकबो खालामोमोन होमबा गुबुन नाम्बारदो हरबानो गोसोथोफिनो तारमाने लाजियासै नोङो बिबान्ता हटेलाव साला गुसुं फेन्दा नुजाजोबनाय गानना थांबाय इनिफ्राय मा खालामदों मिथिबायना आंथ' लामायाव मानसिफोरा नायजोब्बाय गुवाहाटियावथ' बिब्दि गाना ना रावबो नायजोब्बाय ओमफ्राय आंखौ रायबाय गेमस्रिया नों मानो आंखौ प्रटेक्ट होआखै मान मानसिया नायदो आं नोंखौ मानो प्रटेक्ट होनो नों आंनि सिगाङाव फेन्दा नुजाजोबनाय गानदों गान आंबो हारसिं थाबायदो बेबो हारसिं थाबायदों आं बिबान्तायाव दोनना फैदो आं बुंखादोंमोन ना सार गेमस्ट्रिनाव मा टेलेन्ट दं होननायाव खान्दा गाननायनि बुहुत टेलेन्ट दं मिथिबायना नोंखौ जोंनि बाक्सा एरियायाव मुसलपुर एरियायाव बरमा एरियायाव नोंखौ सासे मानसिया नायनो हाया मानो नुखानानैबो बेयो मानो बेफोरबायदि मावनाय होननानै नोंखौ लावदुमखौ दाय होआ नोंखौसो दाय होयो गेमस्रि आंबो लावदुमखौ दाय होआ लावदुमनि दाय गैया मोनदों नालाय बे जाखागोन खिन्थु गेमस्रि भुला नोंनि गेमस्रि भुला नोंनि 101% गेमस्रि गुड भेरि गुड गेमस्रि 9 लाख फैसाया नोंनो 9 लाख सोनानै एकाउन्टआव 2019 आंदो गारलायनानै मार्चआव 9 लाख फैसा सोर सोनानै 80,000नि बिसनाया नों दाख्लै आंखौ मा बुंनाय नोंनि बिसनाया 80,000 नोंनो सोर खोन्थानाय गेमस्रि नोंनि खिथौ थाग्रा बर' सिख्लाफोरा सब आंनि सियादि गोजा 80,000नि बिसना बायदियो इनिफ्राय 60,000नि खालिनो आइफन 11 प्र बायदो 9 लाख फैसानि एड्रेस मुनिननि हिनजावा आंनो हरजोबदो नों मुनिना नोंनि एकाउन्टआव ट्रेन्सफार खालामदो लावदुमा नोंनि एकाउन्टआव ट्रेन्सफार खालामदो मुनिनि हिनजावा आंनो हरजोबदो 9 लाख टाका नोंनि एकाउन्टआव नों मा बुंदो इखो ओमफ्राय आं सोंनायाव 9 लाख टाकाखौ माने मुनिना बेलेगनो हरनो दोङोमोन माबा होनांगौमोननो तारमाने मा होनो टेक्स होनांगौमोन आंनिफ्राय होबा होनानै दुनियानि लकडाउनाव रायजोफोरा गाबनानै ओंखाम मोनजायै थैदो नोंसा न'आव मा दोङोमोन वाल लुइदो नोङो वाल बानायहैदो 9 लाखा प्रुफ दोङो थ' खोनादोंमोन रायजोफोर खोनानायालाय फैसा थायोबा हायाबो फाक्का जायोनो बिदि फाक्का आरो लोगोसेयैनो मा जायो फैसा थायोबा हिनजावबो मोनोनो बा थ' जोंबो खामायनांसिगोन सेंग्राफोर नङाबा जानाय नंला माने बे रिजननिफ्राय बे काहानिनिफ्राय जों मिथियो साइजआ डाज नट मेटार मानि मेटार अनलि मानि मेटार माने बेखौ आं बुंफोरला दे नोंथाङा मा बुजियो स' बास दिनै भिडिअखौ एसेबां फोजोब्बाय नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालाम आरो लोगोसेयैनो नोंथांमोननिबा बबे सासेनिया सैथोथि नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थादो आंबो लासै फरायलांसै थ' बाय जोंहाबो सलायबाय जों फैसा खामायनो थांनांगौ हिनजाव नांगौलै जोंबो हिनजाव नांगौ तेजस्वी लोग हैं हमारे पास कितने शानदार विचार रखते हैं ये